बियासो लाजिथाराबो खोना जोंनोबा सिगां माइरं बिनो थांबाबो गरसेबो हरामोन आरो फैसा थाइसेबो हरामोन। ओंखाम सोंखाम होनोनो गोसो गैयामोन आंहा बिनो। थेवब्लाबो आरो गाज्रिजों गाज्रि जाफानो हायाना। बियासो लाजिथारा खोना जोंहानाव ओंखाम माइरं बिफैदों। आंनिबा होनाङालै बिनो, माइरंबो होनाङा ओंखामबो खुरना होनाङामोन बिनो। माथो खालामबावनो आरो गाज्रिजोंथ' गाज्रि जाफानो हायाना। जाथों दे एसे फाथिया जोंहानावनो जाथों। आं हले होआमोनलै। जों आरो बिसोरनि बेसे अन्थाइ बिखा गोसोनि मानसि नङाना। गाज्रि मानसिफोरखौबो बोरैबा मोनो माथो। अबयसे नंमारगौ, माबा बोरैबा मोनो माथो। बिसोरनि गोसोआ गाज्रिखायनोथ' जेबो मोना। दा जोंफोरो बिसोरनि बायदि नङाना, एसेबाबो बोरैबा मोनो मोननायालाय। जिरायनानै नेगासिनो नामा बियो? औ नेगासिनो। ओमफ्राय जोंफोरनि ओंखामालाय? बैयाव खोबना दोनदों आं, डाइनिं टेबोलाव खोबना दोनदों आं। थां हैनोबालाय थाबैनो हैथां। सैमा रखम नेबाय दङ। सैमायानो बुंनांगोन दे, सानसे समाव जोंफोरखौ सैमानिसायबो बांद्राय खामदोंमोन। दा मोनदोंना जोंफोरनियावनो बिफैनांगौ जादों। नंगौथ' आरो एकदम सानबाथाय आरो मा रागासो थिग थिजोंनो ओंखारो आं। माथो खालामबावनो आरो बिबाथाय आरो होआलासिनोबो थानो हाया। हैनि र' जाथों फाफिया। गावनि संसारखौ गावनो जाना लानानै दा साला फाग्ला रखम जादों मानसिया। औथ' आरो। ओमफ्राय मा ओंखामा बेखिनिल' ना दंबावो? गैला जेनथेन बेखिनि दङ बेखौनो हैना फैनोसै आं। सोरबासो संबाय थागोन दे, बिबाबो मोनला बियो। थां हैना फैथां, जोंनो जाखायाखै जाफुनाय टाइमाव बेयाव दिसथाबनो। थां है। औलै हैनि र'। नै ओंखामा। खुरना लाबोबाय, लाबो। बया उखैना दंखायो। मोदोमसोदोंलै। गोथावथार जादोंलै मैखुन भाजायाथ' बा बुंनोनो नाङा। माथो सैमा गथ'फोरा गोथाव संनो रोंगौलै। एसेबा उखैना दंखायोमोन, एकदम देनजार जाखागोन आं दिनै ओंखाम। फुंनिफ्रायनो जेबो जायाखै, मैयाबोथ' बोथिसेल'सो जादों खोना। एसे बिबावनि र' ओंखाम ओंख्रि। ओइ बिबारि मोस्रोम, ओइ बिबारि खोनादोंना खोनायाखैलै? ओंखाम ओंख्रि एसे लाबोनाय आंनो। मायो मा जालायखो आरो? ओंखाम ओंख्रि नांगौ होनायखौ खोनायाखै आरो? लाबो ओंखाम ओंख्रि एसे आंनो। गैला, ओंखामबो गैला ओंख्रिबो गैला। मा ओंखामबो गैला ओंख्रिबो गैला? दङ, नोंसोर ओरैनो थगायदों न'? आंनो होनो गोसो गैया ना? लाबो एसे। गैयालै, नोङो बेखिनिखौबो मोनजानाय नङामोन। दादै बेखिनि आग्लायनायखायसो दिनै। ओरैनो गैयासो होनना थगायदों खोनालै नोंसोरो। जोंलाय मानो थगायलाबायनो, जोंफोर नोंसोरनि बायदि नङा दे। जोंफोर सिगां नोंसानो माइरं बिनो थांबा फैसा 10 थाखा बिनो थांबाबो हरामोन माथो नोंलाय। गरसे माइरं होखायामोन, थाइसे फैसा होखायामोन। बेफोरखौ गोसोआव दङ नोङो? बेफोर थांनाय बाथ्राफोरखौ सानबाय थायो नामा? सिगां जा जाबाय जालांबाय आरो। बिदि बुंबानो जागोन नामा? जेखि जाया ओंखामबो गैला ओंख्रिबो गैला, सिरि जाबाय था। गोथावथार मोनदोंमोन आङो, गैयासो जाना होबायनो। नोंनिया लोमजानाया एसेबो हामाराखै होमबा? हामाखैलै सना, मा बुंबावनो आरो। मुलियाथ' जाखादोंआनो, मानोबा हामनो रोङाखै। सना, फैसाया थाबिसनि फैसाफोरा? दङ र', नै लादों आङो। ओइ सना, नोङो फैसाखौ लानाङा दे, अरांनो होबानो जाबाय। माने नोङो हिनजाव मानसिना एसे गिनाय मोनो, सिखावफोरा चान्स मोनगोन ना नोंनिफ्राय खावनो, बेनिखायनो नोङो अरांनो होबानो जाबाय। दे जागोन दे, आङो अरांनि आखायावनो होगोन। दे, आङो अरांखौ खिन्थाखाना दोनखादों दे। ओमफ्राय दा आङो अरांखौ अबाव लोगो मोनगोन? जोंहानि लामा मोखांनि सगावनो दङ, आरो नोंनो नाम्बारखौ होना दोनखादोंआनो माथो आङो। फन खालामबानो जाबाय, फन खालामनानै लोगो हमलायबानो जाबाय। ओमफ्राय नोंनोथ' आङो फट'खौ खिन्थिखादों, सिनाय हागोन ना नुबा? औ हागोन दे। टफि लायो दे बियो, टफि, एनि टाइम टफिखौनो लाबाय थायो। दे जागोन दे होमबालाय थांसै आङो। आइ बांबोलिखौ नायबानो जाबाय, आरो सारि मोनबाथाय गाइखेर दौबानो जाबाय, आङो बथलाव सोना दोनखादों। दे जागोन दे, नों जेबो सिन्था खालामनाङा। आरो फैसाया अरांनोसो दै, अरांनि आखायाव होबानो जाबाय। दे जागोन दे। सोना ला, फैसाया गोमागोन, अबावबा सिखावफोरा नुबाय बायबा। जागोन दे। होमबा थांसै आङो। आरो नोंनो आङो ओंखाम खुरना दोनखादों, ओंख्रिबाथाय जाबानो जाबाय, आरो मुलियाबो दोनखादों टेबोलावनो। दे जागोन दे थांदो नोङो, गोबाव जागोन, बेसेबा गोजान लामाखा। जागोन दे, थांसै होमबा।
खामानिया दिनैनो जासिगोन आंहा सुवा गैला दिननिफ्राय दिननिफ्राय आं आरो आंनि सना रांखावरिल' बे न'आव बांबुलि सांबुलिनि इसेबो जायगा गैया गैला नोङो बांबुलि आइ गैला बा गोसोखौ बेसेबा मोजां मोनलाय लांबाय आं स्रांनो एकदम खान्थि आरो र' बै सनसफित आरो लाइ गोरानखौ फन खालामनि र' खामानिया दिनैनो जानांगोन आरो जुदि खामानिया जायाबा फैसाखौ होआ माथो आङो सेख'नानै लाफिनगोन आं खामानियाथ' दिनै जाखागोन देनाय रावबो गैयाबो रावबो हेंथा होनाय मानसिबो गैया र' किडनापारफोरखौ फन खालामसै आं हेलौ लाइ गोरान ना औ मा थांनांसिगोन नामा फैदो नोंसोरो सानैबो फैदो दा नोंसोरनियाथ' जायगाया एसे गोजान ना फैदो दे होमबालाय थांगासिनो र' आङो सनसफितखौ फन खालामनि दे फन खालाम माबार फै दा फैनानै आधा घन्टा मानि नांगोन दे थांगासिनो ओमफ्राय न'खौथ' सिनायखागोन ना जोंफोरनि रुमखौ जागोन दे मैया नायलांखादो माथो दे होमबालाय फैदो सम गैला अके सियालारि दिनै खामानिया जामारसिगोनलै इ भगबान मा बुंबावनो आङो आंदि बेसेबा खुसि बिराद दरसि मोनथारबाय आं बै बोरायजों आङो रायज्लायबाय थायोमोन फाफि बोराया आंखौ सेंग्रा होननानै थगायदों रायज्लायदाव माथो रायज्लायैखाय बेसेबा दरसिसि मोनदों आंनो बयफ्रेन्ड नांगौ दा आंनो बयफ्रेन्ड नांगौ भगबान आंनो बयफ्रेन्ड सासे मिलायना होदोब्रा दा आङो बोरै थानो बयफ्रेन्ड गैयालासेनो आंनो बयफ्रेन्ड नांगौ आंनो बयफ्रेन्ड नांथारगौ दा सासे भगबान दिनैथ' लोक्षि फुजालै माथो खिलामाफारा गामियाव बिराद गिदिर लोक्षि फुजा जायोलै थांनांगोन रखरा ओमफ्राय सासे सेंग्रा फथायथारनांगोन आङो नङाबा जानाय नङा आंनो रायज्लायग्रा मानसि सासे नांथारगौहाय नङाबा बयेंग्रें माथो बयफ्रेन्ड नागिरबाबो मोनलालै साला बे हारसा हौवाखौ आङो आंखौ ओरैबायदि थगायदों बियो ओरैबायदि मोसौ थगायना होदों आं बेखौ मोनबा गारा फेसबुकफोराव सेंग्राफोरखौ हाय हेलौ होनना मेसेज हरबाबो माथो रिप्लाइखौनो हरजाया खिजानिबा आङो लोक्षि फुजायावनो मोनोआनो सेंग्रा खिजानि आङो आइ लोक्षिया सेंग्रा मिलायना होयोआनो र' पुचुकुखौ लिंनि पुचुकुजोंनो आं दिनै लोक्षि फुजा नायनो थांनांगोन खिलामाफारा गामियाव पुचुकु मायो आब' माने दिनै लोक्षि फुजा नङा होमबा दायो लोक्षि फुजा नायनो थांदों जोंहा लोक्षि फुजा आंखौ लांफागोन नोङो जागोन दे थांगोन अबाव थांगोन माथो जोंफोर गामि खाथियाव लोक्षि फुजा जाया आब' अबाव नायनो थांगोन खिलामाफारायाव जोंफोर गामिनिफ्राय माथो खिलामाफारा गामिया गोजानथार जायो आब' बेसां गोजानखाय थांलाय फैलाय सासेयाव 80 थाखा थांगोन आरो 80 थाखा मानि थांगोन न' जेबो नङा दे आं होगोन आधा जागोन दे होमबालाय आङो दख'ना बासिहैनि र' अबेखौ गाननाया मोजां जागोन नोङो दख'ना गानाबाबो जागोन दे आंसो गानगोन मानो 13 बोसोरानो जायाखै दासो 12 बोसोर बियासो दख'ना गाननो फैयो खोब सिख्ला गिदिर रोखोम सानना लादों खोना गावखौनो बै गस्लाफोरखौनो गानै थां फ्रकफोरखौ एख' सिख्ला रोखोम दिन्थिनो हायो जागोन दे थां गस्लाफोरा सुनाय दंना गैया सुनाय गैयाबा थां सुनाय दंखायो थां थेवब्लाबो सरिया दा दख'ना गोदानबो गैया दख'ना बोरायफोरखौनो गानना थांनांसिगोन फाफि हारसा हौवाखौ सेंग्रा साननानै आंहा सारि बायबाय ओरैनो माखौरैनो बोरायसो जाबायलै साला आया थिग बाथ्राखौनो बुंमारदोंलै सानसे गाब्रगोन होननाया गाब्रमारबाय आं सालारि दख'नाखौ बायबाबो जागौमोन आं बे सारिखौ अर्डार होनानै आंहा ओरैनो फैसा थांगारबाय जियानो जादोला आं हले दिनै सासेबाबो सेंग्रा फथायथारगोन
हेलौ आङो साहा बिलाइ सगाव मोनफैबायमोनलै नोङो मोनफैबायना मोनफैयाखै र' नै थांगासिनो दे थाब फै दहायनिफ्राय नेगासिनो आङो र'नै बाजै मोनहैथारसिगोन बै गसंना थानायानो नोंना अ आङो दे ओमफ्राय नों बै थफि लानायानो नामा औ नुहुरबाय नोंखौ बाजै नुहुरबाय आं दे होमबालाय इसोर माला मोनफैगोन बेसेबा गोजानो माथो लामायाबो थांनायाव 3 घन्टा फैनायाव 3 घन्टानो 5 बाजियावनो सिखारदों आं दिनै सिखारनानै बा रांखावरि बाजै ओं आंनो दे रांखावरि बाजैया ओमफ्राय नोंनि मुङा अरां न' औ थौ होमबालाय थांसै बेसेबा गोजान जायोनो माथो थांनायाव 3 घन्टा फैनायाव 3 घन्टा बेसेबा मोनाखागोन दिनै मोनाया दासो 8था थेवब्लाबो गिनायबो मोनोहाय एसेबां गोजान लामा बायसेन्स फैनो हायाबा अबाव थागोन आलासिबो गैया बरावबो हाव अजा लाहानायाव थागोन आरो आंनि मोजां सिनाखिना बोरैबाबो मोनोलै माथो गोरियासोनो हाव उफाय गैयाबा आरो गोरिया सोरिया गोरियाबाबो थानांसिगोन आरो बेनिखायनो थु दे थु मोनफैनाय बायसि ओमफ्राय जांगिला आदाया फैसाखौ माथो आंनि आखायावसो होनो होदों र' बावनासो दङमोन आं होनि र' दे हर बाजै हर बै बासफोराव सिखाव थायोदोलै एकदम थाबनो सेख'ना लानानै खारगोन दोलै नोंनि फैसानि बेगखौ दा आरो जों हौवा मानसिना बोलो दङ नोंसोरनि आरो बोलो गैयाना जोंफोरनिखौ सेख'नानै लांनो हायाथ' बेफोरखौनोथ' गिनाय मोनसै आङो एकदम टेनसन आंहा दाबा थाबिसा खाथिगोन ना खाथिया इसोरासो मिथिसिगौ डेन्जार खाराखा बाजै खाथिया खाथिगोन डेन्जार कारहा अजाखा गोरियासो नालाय आरो नोंसोरनाथ' गुबुनफोरनि बायदि खम दामिनि थाबिस नङाना बेसेबा दामिनि 45,000नि थाबिस बायगोन नोंसोरो खम खारहा थाबिस जागोन बे जिखिजाया आइ बांबुलिनाव हाबनाय आत्माया खारबाबो जागोन खारगोनब्रा बाजै थाबिसखौ लाबानो खारगोन लाबो फैसाया आंनो र' नोला फैसाया जोंनिसो जासिगोन बे फैसाया मा मिनिबाय थाखो हारसिं लादो फैसाया मानो मिनिनो ओंखारदों मोनथिगौना बाजै नोंसा नानि फिसानायाव हाबनाय आत्माया खारसिगोन दा बेनिखायनो आरो गथ'आ खम खस्थ' मोनदों दे दा हामसिगोन दे हामबाथ' मोजाङानो हामगोन दे बाजै हामगोन जेबो सिन्था खालामनाङा थाबिसखौ गाननो मोनबानो हामसिगोन थौ थुदो होनबा बाजै थु अबावबा मोनागोन